हगारदों नामाहाय फेसबुकआव हगारनोनोथ' थिखांजादों आरो मानो हगारा जानो हगारबाय आङो ओमफ्राय नोंना हगारबायना हगाराखै आं फेसबुकआव हगाराहाय आं वाट्सएप स्टेटासावल' दोनगोन ओमफ्राय जोमैयालाय हगारजोबगोनहाय आङो बहा हगारनो हायो गासैबो हगारजोबगोन आङो फारसेनिफ्राय नोंसोर सानैया समायो दे दाबो गथ' गथाय गैया सिख्ला बायदियानो हमनो हाया आंथ' बुरै जाबायना गथ' मोनबायना आङो आंनिखौ बारा मोजां नुलाहाय मोदोमफोरखौ बुग्लेब्ले गेब्लेबे नुसै आं हगारलाहाय फेसबुकआव लाजिलायलाङो आङो दे नोंसोर सानैयाबो बांद्राय हगारलाबायनो नाङा ओरैनो मोनसे मोजांसिन नुनायखौल' हगार ओरैनोबा नोंसोर सानैनि हौवाफोरा खलथा खालि गोजाखाहाय जि ग्रेट बावदा गोजाखा हुवा सोर हुवाहाय हुवा थानानैबो मानोथो गैयि बायदि जादों आंलाय बेफोरखौ हुवा होननानै बुङाहाय आङो आंनि हुवा दङमोनब्ला आं हुवानि न'आवसो थागौमोन हुवा गैयाखायनो आं दिनै मालायनि न'आव खारना थाफैनो गोनां जादों दा बेफोरबायदि हुवाखौनो गिबावगोनहाय जोंखौ नांला होननानैनो होखारहरखादोंब्लालाय आरो जोंलाय दायो बिन्दास सोरजोंबा लाइनबो मारिनो हागौ सोरजोंबा खारफानोबो हागौ सोरजोंबा गेलेनोबो हागौ गोसो बियो जोंखौ बुंनो अधिकारानो गैया ओरैनोबाबो आं बेखौ मेगन साहोनो थाखायसो फेसबुकफोराव फट' हगारखादों सेंग्राफोराबो दाबो रावबो कमेन्टबो सासेबो हराहाय सोरबाफोर आइ लाभ इउ होनना बुंहरबा हामथारसिगौहाय आंनियावहाय कमेन्टआवहाय आइ लाभ इउ टु होनना बुंहरफिनथारनो लुबैदों आङो साला मिजिंखौ मेगन साहोनो लुबैदोंहाय आङो मानो दाबो रावबो सेंग्राफ्रानो हरा बिमानि खोथा लानानै हिनजावखौ अननो रोङाखैना बियो बस्थाय होगोनहाय आं बेखौ नैहाय दे हौवा हिनजाव नांलायनानैसो नोंसोर सानैसोनि थाखाय गोजान जाथ'दों दा हौवाफोरजों बांद्राय जिद्दि खालामनो हामाहाय हौवाफ्रा मोजाङावसो मोजां गाज्रिबाथाय गाज्रि एखेबारे गाज्रि जाखायो मोजां जानो गोबां सम नांगौ खिन्थु गाज्रि जानो 1 मिनिटावनो जायोहाय मानो बर' जाखोहाय जोङो मानो बर' जाखो गार'सो जानांगौमोन जोङो गार' हाबाब बर' जानाय मा गार' जानाय मा एखे नङा होमबा मानसियानोथ' जाथियासो बेलेग रावासो बेलेग जाथियाथ' जाथि रावाथ' राव एक्सट्रा बिसोरनि नियमा जोबोर मोजांहाय मोनसे नियम दङ बिसोरहा मा नियम जालायखो बिसोरहालाय आयु जोबोद मोथिखोमाथारोहाय माथो नोङो सिंनो गार'फोरनि मोनसे नियमखौ मोजां मोनो आङो बिसोरनिया सेंग्राफ्रासो हिनजावफोरनिया बिहामजो खारसन होयोना बेबायदिसो जानांगौमोनहाय जोंनिया उल्था जाबायना हिनजावफोरासो हौवानियाव खारसन होयो जोंफोरो गावनि आंगो बिमा बिफा जोनोमगिरि न'खौ गारनानै बे हुवा जातफोरनियाव फैनो गोनां जायोना गावसोरनि न'आवनो दिदोम थानो मोनो नालाय बेनिखायनो हिनजावफोरखौ लाबो गोसोबानो बुनो गोसोबानो रायनो गोसोबानो होखारनो बिराद अधिकार दंहाय बिसोरहा बेनिखायनो बिराद टेम्पार बिसोरो हुवा जातफोरा बेनिखायनो गार'फोरनि बायदि जोंनाबो नियम जानांगौमोन हिनजावनियावसो हुवाफ्रा खारसन हैनाय साला मोसौ बायदि बाहायगौमोनहाय आङो बेनिखायनो ना मा खालामनांगौ जोंफोर हिनजावफोराबो हुवाफोरजोंथ' खुनु भरसा गैखायाना मा समाव मा सोलायब्रबो जिबौ गुस्लायनाय बायदिसो बाल हुवाफोरा बेनिखायनो हुवाफोरनिफ्राय थाखा फैसा फारसेनिफ्राय लुथिना लाखानांगौ होखारबाबो सिन्था गैयै बिन्दास थांनानै जाहैनो हानाय बायदि आयु इना हनै बुद्धियानो बेलेखासोहाय ओंहाय जोमै जों सानैजों बिदिनो खालामबारनोसै नामाथाय नोंनाबो हुवाया नोंखौ होखारफ्राम आंनाबो होखारफ्राम गोजाखा माथो देहाय जोंहा सानैजों गार' हुवाखौनो पटायना लानोसै बायनोसै जोंनि हुवाफ्रा जोंखौ गारोबा न'खरावहाय गार' हुवाफोरखौ गोरजिया लाफैनानै थानोसै जोंहा मा मोनदोंहाय हुवाफ्राल' हायो नामा सानै साथामानो जों हाया नामाहाय हायो जोंबो दे जोंहा बिदिनो खालाममारगोन ना आंथ' साननायानो बेनोखा ओरैनोबाबो आंहा नै दाथ' गथ'बो मोननो रोंखाया आंथ' अलंबारनि सायाव पुरा बरसाखौनो हगारजोबखाबाय बेथ' बेलेग हिनजाव लाफिनखागोनहाय बेयो गथ'नि थाखायनो बेलेग हिनजाव लाफिनखागोन आं मिथिखागौ बेनिखायनो गार' सेंग्रासो नागिरगासिनो आङो सिंनो बे बायनसा सांखौ गारोबाथाय डाइरेक्ट आराम गपस गार' सेंग्रा नायना लानोसै न'आवहाय लानानै थांनोसै ओरैनोबा जोंहा रावबो गैखाया आइ मानसिफ्रालाय जाथो मा प्लानिं खालामसोदोंहाय सानग्रोनो गोनांखाहाय सिगाङावनो साननानै थाखाजोबखानांगौ गासैखौबो होमबासो माबा नङा माबा मोनसे राहा लामा नुलांबाय थायो बेबायदि ददाब्ला थाजाबाय थालाहाय दानि जुगावहायबो बावलि जागोनहाय नोंसोरजों बावलि जागोन आयु सेथिनि हुवाफोरजोंनो सान्थि मोनजायाखैब्ला नैथिनि हुवाफोरजों मा सान्थि मोनजागोन दे एखेसो जायोहाय जानो रोंबा सासेजोंनो जानो हाखायो जानो रोङाबा 10 जनजोंब्लाबो हाया लाहायला नोंसोर लालायबाय था गार' लायोना बांगाल लायोना मा बिहारि लायो लाबाय था आंनो हले नांलाहाय
आहा फिसाजो सासे मोनखाबाय फिसाजो सासेखौनो मोजां फरायहोनानै देनां बिजामादैजों नायजागोन दानि जुगाव मा बाल हुवा लाबाबो लायाबाबो एखेसो हुवा लाबा बेमारफोरसो जादलाबायो बेनिखायनो हायोबा बिन्दास था बेनो बेस्ट देहाय नोंसोर थाथ'लायदो दे आं अलंबारजों एसे थांनानै रायलायहैनि र' डक्टरनि खोथाखौनो रायलायहैनि मा बुङो थांगोन ना थाङाना खनसेसो ट्राइ खालामना नायबावनोसै दे थां बिदिनो खालाम एसे मोजां रायलायनानै डक्टरजोंहाय मोजां खोन्थानानै नायजा गथ' थायाबानो हिनजावफोरनिल' दाय जायो नामा हौवाफोरनिबो थायो माखासे नाय ओइ नै आंहा खरथा खालि हुवाया मिजिङा फन हरदों हमदो मानोथ' हमाखै रायलायहरबानो जाबाय दा मोजांनो खोन्थाहर जाहानाव दङ होननानै लांनो फैगोनदां ओं सोरांस्रि लांनो फैनो बे आंखौ खरथाया हिनजावा गैयाना मानख्लाबजोबाखै बे बेनिखायनो हिनजावखौ नांगौ जालायदों दासो देहाय मा नोंबो जात जात बुंखायो हमदो फना हाबा जाबाय नालाय हौवाफ्रालाय हिनजावखौ नागिरखागोन दा हिनजावफ्राबो हौवाफोरखौ नागिरखागोन बेलाय आरो दे हमदो दे हमा बिनि बुनाय बिसफोरानो आंहा दाबो गाखायाखै एसेबां गोरलैयावहाय आंखौ बेंगोन बायदि मोनदों नामाहाय बियो आरो थाबावथों सप्तासेसो राननानै थाबावथों बियो बिमानि बिनानावनि खोथा लाग्राना बियो बिमा बिनानावनि खोथा लानानै आंखौ अयथासार खालामदों ना दालाय मानोथो बिमा बिनानाव थानानैबो सन्तुष्ट गैया आंनाव फन हरदों ओइ सोरांस्रि आं दुगैनो लुबैबायहाय थौ दुगैहैनोसै थौ नों दुगैग्रोदो आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै लासिंसिं सांग्रेमा हिनजावानोसो बा फेसबुकाव फट' होनाया मा नायनो फन बहमा साला फनखौ मा खालामना लाथों फैथों बेखौ दिनै बिगुर बिसिजोबगोन आङो मानसिफ्रा मा बुंनांगौ ओरै साला सांग्रेमा बा फेसबुकाव पस्ट होनाया मा नायनो लासिंसिं सनमान थांजोबसिगोन आङो सनमान अलम्बार लाजियासै नोङो लाजियासै मा पस्ट होदों नों फेसबुकावहाय हो गावखौनो सिख्ला गोरलै बायदि मोननानै लाना दंबाय थायो नामा नोङो हो मा जाखो फेसबुकाव फट' होनायालाय माथो जाखो आंथ' गाज्रि फट' होआखैना मोजांसो फट' होदों दा मोजां खुब मोजां नोंनि बे सांग्रेमा मोदोमा खुब मोजां फेसबुकाव फट' होनानै सेंग्रा गोदान पटायना लानो नागिरदों नामा सासे हौवानोनो साला दाबो गथ' सासे होनो हायाखै लागोन नोङो हौवा साब्रै साबा मालानिफ्राय रोंखो नोङो बिदि फेसबुकाव मालानिफ्राय रोंखो बिदि फट' होनो आं नोंखौ बुंखायामोन फेसबुक मालाबाबो अनदा खालाम होननानैहाय मानियाखैना नोङो अलम्बार आंथ' जेबो गाज्रि फट' होआखैना आरो सोरबा फेसबुकाव फट' होनायानो सेंग्रा गोदान नागिरनाय जायो नामा आरो गोसो गोरबोआ दुखु दङ गोसोफ्रा सान्थि गैयिनि थाखायसो अन खालामदोंमोन खुलिदोंमोन बेफोरावनो दसे टाइम पास खालामनानै समखौ बारहोनो होननानैहाय मोथिजोबो हिनजावफोरनि मत्र बेखौ मोथिजोबो आङो बे सांग्रेमा हिनजाव होन खासि हिनजावफोर होन बिसोरो हौवा सासेया थोखैया गोदान हौवा नागिरबाय बिसोरो दायो थिग बेबायदिनो नोंबो जाबाय नोंबो सांग्रेमा नोङो हौवा सासे थोआ नोंनोबो बेनिखायनो नोङो साब्रै साबा हौवा नागिरगासिनो फेसबुक खुलिनानै जल्दि फट'खौ दानोबा दान नङाबा नोङो दिगदारसो दङ अलम्बार बारा जाबाय नोंनि बुंनाया जेसेबांखिनि बुंनांगौ मोन्थाय दङ बेसेबांखिनिखौल' बुं अलम्बार फेसबुक आन्था खुलिनायावनो नों आंखौ एसेबां बेबायदि गाज्रि राव बाहायबाय फेसबुकाव दसे गोसोफोरखौ टाइम पास खालामनानै हान्थि होनोसो अपेन खालामदों नाथाय आङो आंनि सोलेरखौ हौवाफोरनो रानथिना होनो अपेन खालामाखै नों दे आंखौ बुंबाय हौवा थाखानानैबो फेसबुकाव गोदान हौवा नागिरदों होननानै मा फेसबुक खुलिबा हिनजावफोरा गोदान हौवा नागिरनायसो जायो नामा नोंनि बायदि गोसो साननायमोनब्ला आंबो नोंखौ बुंनो हायो नोंहालाय हिनजाव थाखानानै मानोथो फेसबुक खुलिदों मा नोंबो बिदिबा हिनजावसो नागिरदों दाखि जों सेंग्रा सिख्लाबाव आरो फेसबुकफोरखौ लानानै माबा हौवा गोदान नागिरनाय हिनजाव गोदान नागिरनायनि बाथ्रा रायलायनो बेफोरखौ लानानै नांलायनो मा साननांगौ मानसिफ्रा खोनायोब्ला मा बुंनांगौ लाजिनाय गैया नामा नोंहा बेसेबांखिनि साननोबो नोंहा खर'आव मेलेम गैया नामा सासे साकरि मावलायनाय मानसि जानानैबो जों हौवाफोरनि खोथाया आलादा हिनजावफोरनि खोथाया आलादा गोबां हिनजावफ्रा नुवाखै फेसबुक खुलिनानै मा जादों गोबां हिनजावा जादों होननानै मा लिस्टावनो आंखौबो सोफानो नागिरदों नामा रावबो हिनजावफ्राबो जानो होननानै जाया मिथिगौना माखासे जायो हौवाफोरनि आखलनि थाखायबो जायो जायफोरबायदि हौवाया हिनजावखौ सनमान होनो रोङा अननो रोङा हिनजावफोरनि दुखु दाहाखौ बुजिनो रोङा नै बेफोरबायदि हिनजावासो जायो मिथिगौना आंथ' बेबायदि नङा आरो खोनासं जुदि नोंबो आंखौ बेफोरबायदि नङा जाङा खोथाफोरखौ लानानै आंनि जिउआव असान्ति खालामबाय थायोब्ला आंबो जागोन मिथिखा दालाय मा जास्ट फेसबुकआसो अन जादों आं जुदि जानांगौबा गोसो गोरबो देहा सोलेर गासैबो अपेन जालांजोबगोन आंनि मिथिखा नों बायदि हौवायालाय मा पात्ता मोनो बारा जाबाय नोंबो आंखौ अयथासार खालामनायफोरा आया बे हिनजावा माथो गोरा बावसो सांग्रेमायानोसो मोननो लुबैदों
फिखुङा मानदों नामा? आं दिनै नोंजों जि खोथाखौ लानानै फैदोंमोन नोंजों रायलायनो थाखाय बे खोथासिम सौहैयासैनो। नंखाय बाखाय फिसा फिनला बेफोरबायदि खोथाखौ लानानैनो खालि नांलायनोल' सुत्र लासै नामा नों आंजों दाना? नों हुवाजों उत्तरा उत्तरि नांफाग्रासो जाबावदों ना हो? बुखिबाय थागोन ना नों सिरि सिरि थागोन ना बेनिफ्राय ओंखारलांगोन बेखौल' बुंदो। खोनासं अलंबार, आं नोंजों बेयाव नांलायनो होननानै फैयाखैमोन। आं नोंजों मोनसे मोजां खोथा लानानैसो रायलायनो फैदोंमोन। नाथाय नोंसो आंखौ बुखिग्रोदों। नोंनि बेफोरबायदि मैला शब्द खोनानायनि थाखायसो आंबो नोंजों बुंफिननो गोनां जादों। नोंबायदि खलथा हुवानि सेराव थाबाय थायोब्ला आंबो खलथा खालिसो जाफागोन। नै ददे, नों माइब्रा ओंखाम जायोना जाया? जायो, मानो जाया जानो। बिदिब्लालाय नै आङो माइब्रा माइरं जावदों। माइब्रा माइरंखौ संनोसै दे दिनैहाय। जायो दे। सोरांस्रि, आं नोंसोरखौसो जोबोद खस्थ' होफैनाय बायदि मोनबायहाय। हामाहाय ददे, मानो बिदि बुङो नोंलाय? मा खस्थ' होदों नोंलाय जोंखौलाय? लोगोजों लोगो मदद होलायाबालाय सोरथो होबावगोन? दिनै नोंहा समयसा जादों, गाबोन आंहा समयसा जागोन। अब्ला आंबो नोंनियाव मदद बिगोन। बेखौलाय आरो माथो गाज्रि मोननायनि माबा खस्थ' मोननायनि खोथा थानांगौ हो ददे? सोरांस्रि, नों माइब्रा ओंखाम सोंनाय लोगो लोगो आं मिजिंखौसो जोबोद गोसोखांदों। आंनि हौवा मिजिङा माइब्रा ओंखाम जोबोद मोजां मोनथारो। माइब्रा ओंखाम होनबाथाय आयै हाथायानो लोमलायलाया। माइब्रा ओंखामखौ एसे मोजां आथा संनानै होदो, ओमफ्राय बिलाहि बाथोन खालामनानै होदो, जि खुसि जाखायो। ए नंगौ नामा? मिजिङा माइब्रा ओंखाम मोजां मोनो? लिंहरदो ना बिदिब्लालाय जमा जानोसै आरो जाहानावनो। आथा माइब्रा ओंखाम मोनजाबायोब्ला अननायाबो नोंजों आथा जाफागोनदां एसे। लिंहर फन हरनानै लिंहर। नै फन हरनो रायलायदों ना? नै मिजिङा गावनो फन हरदों, रां रायलायनि दे। दे मोजां रायलाय आरो माइब्रा ओंखाम जानोबो लिंहरदो। हेलौ मिजिं। गुन्दी, ओइ गुन्दी। ओइ, नों मा बुंहरनाय जादों? मा गुन्दी बिलाय? आंखौ बहा गुन्दी खालामनाय नुखो नोंलाय? नों आंजों मोजां रायलायनो फन हरदों ना आंखौ रायहरनोसो फन हरदों? हो? गुन्दी साला, बैथालि बाजारि, गुन्दी। ए, बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ बुयै होखारहरनाया थोबावासै नोंनो आरो रायहरबावदों। बुं, मा खोथानि थाखाय नोंखौ फन हरदों? रायनो थाखाय फन हरदोंबा दोनदोसो होनदों नोङो। बहा दं जल्दि खोन्था। थांगासिनो नोंखौ थुख्राथाम खालामनो। बहा दङ खोन्था जल्दि। मोजां मानसि नंमाराथ' नोङो, मोजां मानसि नंमारा। नोंखौ ओरैनोसो हाबा खालामफ्लांबाय। दासो बुजिदों आं नोंखौ, दासो हमनो हाजोब्बाय नोंनि केरेक्टारफोरखौ। गाबदों लाजिनो रोङै मावजि बुन्दि, गाबदों। गाज्रि आखलखायनो हुवाजों बिखुनजोजों बुयै होखारहरजाबावदों। हुवा मोननो रोङै साला, हुवा थोनो रोङै। हुवाजों साननै उन्दुफानो मोनैयावनो बा मा नायनो फेसबुकआव इनि पस्ट होनायफोरा। बा एसेबां हुवानि ख्लां जादोंब्ला मानोथो लांथं फट' थिखांनानै फेसबुकआव हगाराखै? लोगो हुवा मोनगौमोन ना? साला गुन्दी, नुवाखै बायदि मोनदों नामा आंखौ हो? फेसबुकआव नोंनि फट' होनायफोरखौ नुवाखै बायदि मोनदों नामा आंखौ नोङो? फट'ग्र' दे जाबाय। ओमफ्राय बे सेंग्राफोरा हाबा जानाय नंगौना नङा होनना सोंनायाव नों मानो जायाखै होनना बुंना लाखो? मानो हुवा गैया होननानै बुंनानै लाखो हो गुन्दी? नोंनो हुवा नांगौ, हुवा थोआखै नोंनो, बेनिखायनो साला नों हुवा थानोबो हुवाखौ गैया होननानै थगायना लादों। लाजिया नोङा? बहा दं खोन्थायोबा खोन्था। नोंखौ नै थांगासिनो थुख्राथाम खालामनो। नोंखौ बुथारनानै गोदान हिनजाव लाफिनोसै आङो। नोंखौ थुख्राथामल' खालामनो होग्रा आंखौ। रायखांबाय? जाबाय? रायनाया जोब्बायना? रायनाया जोब्बायब्ला दे दोनदो। मा बुंहरखो? मा गाबगुलायनाय फन रायलायखो? सोरांस्रि, मिजिङा आंखौ दानस'नो ओंखारदों। ओरैबायदि मैला खोथा बुंहरदों आंखौ, गाज्रि। गुन्दिनो मानो मा आंखौ रायदों आरो। बेबायदि हयनि नहयनि फंफ्रोमबो खोथायावनो खोनासंथावै मैला बाथ्राफोरजों रायजाबाय थायोब्ला सोर हिनजावनि गोसोआ मोजां थागोन देलाय बुंलाय? मिथिगौना, फेसबुकआव फट' होनायानो आङो हुवासो गोदान नागिरदोंनो, हुवा। नै, अब्ला नोंहाबो एखे समयसा आंनि बायदि? नोंहालाय मा जाखो? बहा डक्टरनाव थांनायनि खोथा रायलायहैनो नागिरनाया बे फेसबुकआव फट' होनायनि दोखो नांलायनायसो जाबाय जोंहा। आंखौबो बे खोथाखौनो बुंदों। फेसबुकआव फट' होनायानो आङो हुवा गोदानसो नागिरदों। सांग्रेमाखायनो आङो हुवा थोनो रोङानो आंनो बिदि बुंनायालाय। मिथिगौना, आंखौबो मा होनदों? हुवाजों साननै उन्दुनो मोनैयावनो आं हुवा गोदान नागिरदों।
बेबायदि फट'खौबा फुवा मोननाय नङानो आङो लामथं फट' होनांगौ लामथं फट'खौसो होबावबाय आंखौहाय ओइलाय बेनिखायनो आं नोंसोरखौ बुंखादोंमोन फट'खौ जानला माला हगारलाबायनो नाङा नोंसोरनि हौवाफ्रा जिबायदि केरेक्टारसो होनानैहाय खलथा होनना बुंखादोंमोन आङो दालाय माथो जामारबाय दा आं मा खालामबावगोन देलाय आं अथरज मोनबायहाय ओइ ददे नोंहाबो बे एके आंहाबो बे एके थौ सानैजों खारनोसैहाय जोङो खारनो